एसे डिफरेन्ट जायो आरोना जोंनि ससाइटिया कि एसे डिफरेन्ट मानोना जोंनि इण्डियाआवनो बुङो आरोना खालि पेरेन्टसफ्रा खालि स्टाडियावल' माने स्टाडि फराया स्टाडि लोगोसे गासै सोंनांगोन आरोना स्टुडेन्टफोरनावबो कि मा एचिभ खालामनो सानदों आरोना जेसेखि फर्स खालामना आरोना खुनु बिदि जा गाव गावनि गोसो आरोना स्टुडेन्टनि जाय मोजां खामानिखौ मावदों बे आगान होलांबाय थाबानो जाबाय प्रेसार लाना आरोना जेरैबो खालि प्रभाइड खालामना होनांगौ मा मोजाङैनो जालांबाय थागोन जेरखम जोंनाबो नै दा प्रभाइड खालामबाय थायो मानोना पेरेन्टसफ्रा मानोना जोंखौ दा नुबाय आरोना जौगाखांनाय स' प्रभाइड खालामबानो जाबाय जेबो हेंथा होना आरोना बे स्कुल स्टुडेन्ट बुङोना पेरेन्टसफ्रा कि बिदि बुङो स्टाडियाबो खालामनांगौ आरो स्टाडियाबो मेन इम्परटेन्ट मानोना जोंनि ससाइटियाव बिदि सोलिया कि स्टाडिखौ लिभ खालामनानै जों डाइरेक्ट खि फुटबलल' गेलेनो हाया मोजाङै थानांगोन मोननैखौ मेनटेन खालामलांनांगोन मानोना नों ओरैनो फैया साक्सेसआ गासिबो बयनाबो वार्क खालामनानैसो फैखायो आरोना बिदि इजिनो फैया रावबो इजिनो फैयाखै फैबाय थानाय समावबो इण्डियान टिम सानो आरो जों माने सिनियर टिमजों बाहागो लागोन होनना सानो या नाजादों बेखौनो आरोना बयबो नाजादों जों सानैबो नाजागासिनो आरो जों सानैबो नाजागासिनो आरो बयबो नाजागोन जोंखौ नुनानै कि आरो इन्सपायार जाबाय जोंबो इन्सपायार जादों मालायखौ माखासेफोरखौ नुनानैबो जोंबो इन्सपायार जादों आरोना बिदि नङा कि जों बिदिनो जालांदों आरो बिदि नङा कि जोंबो इन्सपायार जादों दस्रानिफ्राय आरो जोंबो नाजालांबाय थादों आरो सानो कि दस्रायाबो नाजालांबाय थागोन बिदिनो उदालगुरि बे आंनि फार्स्ट टाइम उदालगुरियाव फैनाय आरो मोजाङानो आरो उदालगुरिया फेन्सफ्राबो मोजां मानसिफ्रा फुटबल नायनो फैयो लेर बेनो आरो मोजां आरो बिदिनो सापर्ट लांबाय था जादा बाहेरानिफ्राय बारा बुंनो आरोना बयबो सापर्ट खालामना मोजां गाज्रिया बयबो थाङो फुटबल गासिबो बयबो एखे जाजोबनो हाया मिथिखायो नों बयबोनाबो सेम टेलेन्ट जाया आरो बयखौबो सापर्ट खालामनांगौ जेबो नङा कि बे मोजां गेलेयाखै दिनै बे मोजां गेलेयाखै बिदि नङा बयखौबो सापर्ट खालामनांगौ आरो मोजां आरो जों बर' नालाय बर'जों बयबो अनलायना थानांगौ आरोना प्रफेसनेल लेभेलाव नङा माने एसे एकाडेमि लेभेलनिफ्राय जिहेतु दायो इण्डियान टिमाव नोंथांमोना बाहागो लाबाय दा इण्डियान टिमनि गुबुन रायजोनि माखासे गेलेगिरिफोरखौ लोगो मोनबाय बेयाव मा डिफारेन्स दङ आसामनि बिटिआरनि आरो बिथांमोनजों लोगोसे डिफारेन्स जेबो गैया माने जोंनावहाय माने गासिनाबोथ' मोनफा मोननै उइकआ थाखायो एस ए प्लेयार न बेयाव सोरनाबा माने कचनि सायाव जायो जोंनि आसाम प्लेयारफोरखौ बांद्राय जोंनियावहाय बांद्राय डेभेलप नङा होननानै मिथियो जोंनि आसामावहाय फुटबलावहाय माने बिनि थाखायनो जोंखौ एसे गाहायाव दोनो आरो दाथ' डेभेलप जागासिनो दं जोंखौ नङा माने जेसेबां मोजां गेलेगोन एसेबां कचआबो नायनानैसो सेलेक्ट खालामो नालाय ओंखायनो गासिबो एखे आंनि थाखायथ' दा माब्लाबा बिदि जादों नामा जे ये नर्थ इस्ट का खिलाड़ी है उनको ज़्यादा हाइप भी नहीं है बेबायदि जादों नामा बिदिथ' होनफेरा नेसनेल टिमाव बिदि होनफेरा माखासे माने जिथु स्टेमिना थानांगौ औ स्टेमिना थानांगौ बेनो औ इयुनावबो माबायदि इयुनाव माने गेलेलांबाय थागोन बिदिनो बर' हारिखौहाय जौगालांबाय थागोन लोगोसे जोंनि फंबाय बिदा जोंनि देरसिन गेलेगिरि बिदामोनखौ जों फल' खालामगोन आरो जोंनि यां गेलेगिरिफोराबो जाहाथे जोंखौ मोजां मोननानै बिदिनो जों बायदि गेलेलांनो हायो बेखौ बुङो आरो गुवाहाटि डायनाम'आ नोंथांमोननि बिथांमोनाबो मोजां गोजा गासिबो बाहेरा मणिपुरनि प्लेयार माखासेथ' जों आगोल लोगो मोनलायखानाय एकाडेमि लेभेलावहाय ज' गेलेखानाय दा जों बिथांमोनखौबो रेसपेक्ट होयो बिसोरबो मोजां गेलेगिरि दा रावबो टिमखौहाय उइकआव दोननाङा आरो सिरियास लानानै गेलेनांगौ बेनो लास्ट नोंथांनाव मोनसे खोथा जिहेतु दायोनि लाइमोनफोरा बांसिन ड्राग्स जौ जुवा माने मबाइलजोंसो बांसिन बेस्थ' थायो बिथांमोननिसिम मा खावलायगोन जेसेबां हागौ एसेबां बेफोरनिफ्राय माने गोजानाव थानांगौ आरो जाहाथे दाथ' फिउचारावहाय मेरला फिउचारा ब्राइट बुंजायो नों फुटबल गेलेयोबा बा स्टाडि खालामोबा मेरला माने माबा मोनसे मोननो थाखाय माने फिउचारावहाय दं आरोना फुटबल गेलेबा नों फुटबल मोजां गेलेगिरि जानो हाबाथ' नोंखौ बयबो सिनायो बा गावनि बिमा बिफा गासिबो फेमिलिखौहाय माने माबा मोनसे डेभेलप खालामलांनो हायो आरोना गावजों लोगोसे बिदि दा लाइमोनफ्रा माने गाज्रि मुवा बेसादनिफ्राय गोजानाव थानानै गावनि जि गोसो गावनि गाव गेलेनाय एबा फरायनाय बेफोराव गोसो होनांगौ बेफोरखौ बाद दोननानै आरो जाय खामानिखौ मोजां मोनो बे खालामलांबाय थाबानो मोजां जालांगोन जेरखम जोंनि समावबो बारा गैखायामोन आरोना आरो दाथ' बांसिन जोंना फुटबला ग्र' जाबावबाय जोंनियाव बांसिन टुर्नामेन्ट जाबाय बांसिन लिग सोलिगासिनो दं थ' बेयाव गासिबो मोजाङै खालामनो नाजाबानो जाबाय गासिबो ओरैनो फाननि थाखाय गेलेना आरो जोंना ओरैनो फाननि थाखाय गेलेना बिदि साननानै गेलेना आरो जायखौ मोजां मोनो बेखौ गेलेबानो जाबाय खालामबानो जाबाय बिलिभ खालामनांगोन आरो गावखौनो गाव कि नों खालामनो हागोन बिदि थांनो हागोन बिलिभ खालामनांगोन बिदिनो आरो
जास्ट वार्क खालामबाय थानांगोन हार्ड वार्क नाथाय माखासे स्किलफोरा माने गावनि हारसिंनिफ्रायबो दङ नाथाय माखासे स्किलखौ जों सोलोंनो गोनां जायो माने जुदि गोजौ थाखोनि कच मोनोब्ला मोजां जायो होनना सानो स्किल्स माने टेलेन्टखौनो बुंनो टेलेन्टआथ' नों मा टेलेन्टआथ' जेबो नङा नों टेलेन्टआथ' बेसिबां गोबाव जोरनो नोंलाय नों वार्कखौ खालामबा वार्क खालामनांगोन टेलेन्टआथ' मिथिखायो नों गासै वार्क टेलेन्ट माने डिसिप्लिन थानांगोन आरो डिसिप्लिननि गासिबो डिसिप्लिनखौ मेनेज खालामनानै गासिबो मोजां जागोन आरो बिदि नङा कि मोजां सोरबा आरो मोजां गेलेबाय उनाव बिदि जायो बयनाबो टाइमा बिदि फैयो आरो खालि